UPPLৰ লগত আমাৰ এলায়েন্স নাথাকে। बा बोसोर जाजाब्रैनि सिगांनो दिनै गोजोन थासारिया फैबाय थांनो नागिरदों 16टाखौथ' बाद हो बिथांमोना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथाखौ होन बबे डिपार्टमेन्टखौ लांदों दा दिनैनि दिनाव जिरन मुसाहारि सार बिथाङा बिटिसिनि 16टा डिपार्टमेन्ट लांजानायखौ मोनथियाखै रायजोफोर बिराद इन्टारेस्टिं ना दा बिथाङा मोनथिनानै बुंखो ना मोनथियालासिनो बुंखो माने हमनो हाला आरो इन्टारेस्टिं नङा होमब्ला दा हाग्रामा महिलारियाथ' 40टा डिपार्टमेन्ट मोनदोंमोन बिटिसि एग्रिमेन्टआव नाथाय नोंथांमोननि बिटिआर एग्रिमेन्टआव दिनै 16टा डिपार्टमेन्टआ लांफिनजादों क्लियार खोथा दिनै बैखौ दिनैहाय जिरन मुसाहारि एमएलए बिथाङा मोनथिया दिनै ससियेल मिडियानि गेजेराव बिथाङा बुंदों 16टा डिपार्टमेन्टखौ लांफिनदों होनदों बिथांमोना बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा मोनसेल' डिपार्टमेन्टखौ बिथांमोना खिन्थानायसाय बबे डिपार्टमेन्टखौ लांफिनदों बिथांमोना लासिं सिंना रायजोफोर दा आङो बिथांमोना मोनसेनि डिपार्टमेन्ट लांफिननायनि मुंखौल' होनदों बिथांमोना आं मोनबाल' होनबावगोन नङा होमब्ला मोनबाल' खिन्थाबावगोन आङो जिरन मुसाहारि सारनो नोंथाङा मोजां खोनासंनानै ला आरो गन्थं दंबा लाजिनो रोंगौ आरो नोंथांमोना जुदि इउपिपिएलनि सासे गोग्गो दैदेनगिरि एबा गोग्गो लिडार बा गोग्गो एमएलएब्ला आरो सिदा बाथ्रा दा दिनै बबे डिपार्टमेन्टआ लांजादों 16टा डिपार्टमेन्टखौ आङो बुंबा हाजोबो खिन्थु आं मोनबासोल'नो बुंगोन आरो रायजोफोर दा मोनसेया जाहैबाय लेन्ड रेभिनिउ बे डिपार्टमेन्टखौबो दिनै लांजादों गोबां लेन्डनि खामानिफ्रा जायोमोन बेयाव लेन्ड रेभिनिउनि दारै गोबां माने खौथि रां बिटिसिआव आरजिनो हायोमोन बे डिपार्टमेन्टनि अनुजायै आरो 2 नम्बराव बुंसै आङो CSB नङा होमब्ला साख्रि होनो हानाय बेयो जाहैबाय मोनसे डिपार्टमेन्ट दिनै बै डिपार्टमेन्टखौ लांजानायनि थाखायनो दिनै नोंथांमोननि इउपिपिएल सरकारा बे बिटिसिआव साख्रि होनो हाया एमएलए सार दा बे डिपार्टमेन्टखौबो दिनै नोंथांमोना लानानै थांजाबाय PWD डिपार्टमेन्टखौ दिनै मानो लानानै थांजाखो ओमफ्राय 3 नम्बराव PWDआव थामसा कालेक्सन जायोमोन दा बैफोरबायदि डिपार्टमेन्टखौ मानो हरनो गोनां जाखो दा PHE डिपार्टमेन्ट पाब्लिक हेल्थ बै डिपार्टमेन्टखौबो दिनै नोंथांमोना लांजाबाय थामसा लासिं बे आरो 4 नम्बराव जाहैबाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टखौबो नोंथांमोना लांजाबाय नङा होमब्ला थामसा लासिं बे आरो गोबां डिपार्टमेन्टखौ नोंथांमोना लांजाबाय होमबा दिनैबो नोंथांमोना गासैबो डिपार्टमेन्टखौ लांजोबजानानैबो दिनै मानो बै 16टा डिपार्टमेन्ट लांनायखौबो दिनै मानो नोंथांमोना बुजिदा आरो नोंथांमोना मानो मिथिदा नङा होमबा रायजोफोर दा बैबायदि गोग्गो दैदेनगिरि होननांगौना माने गेसाव दैदेनगिरि होननांगौ जाखो बिदिखौलाय बिदि एमएलएखौ बे जिरन मुसाहारि सारमोन बायदि एमएलएखौ नङा होमब्ला दिनै बिथांमोना गावसिनि सरकारनि दिनाव CSBखौनो दिनै दानो हायाखै मा साख्रि होनो आरो दिनै बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफोरनो बबाव साख्रि होखो हादों नामा एमएलए सार सोरनोबा नोंथाङा सासेनो साख्रि होनो हादोंबा खिन्थालाय सोर बर' फिसाखौ नोंथाङा नोंथांमोननि बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों साख्रि होनो हाखो साबसेखौ होनो हाखो सासेनि नामखौल' नोंथाङा खिन्थानोसै दा लाजिनांगौब्रा रायजोफोर दा दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा मोनसिखा हसिखा बिदिनो एकदम जानला मोनला नाना बाना बाथ्रा बुङो दा जिसिनो बुङो जिसिनो बिथांमोनहा माने माइनास जाबाय थायो आरो खिन्थु दिनै गेबें बाथ्रा बुंनानै प्लास पइन्ट जानांगौआ बिथांमोना मा खालामो रायजो नंखाय बाथ्रा बुंनानै बिथांमोना माइनाससो जाबाय थायो आरो फैगोन समाव माने बिथांमोननि सरकारा माने थल्ल' थिंग्रिं सेस लांदां स्राव डास्टबिनाव माने दाखोर गारनायफोरबायदि रावबो फाग्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे दोलोखौ अनसायला बेखौ नेबाय था रायजोफोर आरो बिथाङा मा बुंबावदों रायजो राजाफोर 5 बोसोर जाजोबैनि सिगांनो गोजोना फैबायनो बे बिटिआरआव इउपिपिएलनि दैदेननायाव बे आंनि राव नङालै रायजोफोर जिरन मुसाहारि सारनिसो राव आरो दा बिराद डेन्जार बुंनो हागौ बिथांमोना खिन्थु खामानिखौ
मोनसेबो मावनो हाया खोथायाव बिथांमोना हायो रायजोफोर मावनायाथ' बिथांमोना खोथायाव मावजोबोब्रा बाखि गैया जा दं कमप्लिट बिथांमोना मावजोब्बाय डेभेलपमेन्टआबो जाजोब्बाय बे बिटिसिया जोंब्लावजोब्बाय नङा होमब्ला आरो बे खुन्थिया गायनाय माबा लामा सामा बानायनायनि माबा पस्ट गायनाय बेफोरथ' एग्रि बेग्रि अपेनिंल' खालामो खिन्थु रायजो राजाफ्रा अपेनिं खालामखांनायनि उनाव बै खामानिया जादोंना जायाखै बेखौ रावबो फाग्लाया नाया नङा होमब्ला बै पस्ट गायनायनि उनाव बै खामानिया जादोंना जायाखै दा बिदिखौ नाया आरो माने पस्ट गायबानो रायजो राजाफ्राबो सानो जाजोब्बाय आरो बिथांमोनाबो पस्ट गायखांबानो बिथांमोना खामानिया जोब्बाय रायजोफोर दा गैला सेस दा दिनैनि दिनाव 5 बोसोरनि सिगांनो गोजोना फैबाय दा आं गोजोननि बाथ्राखौ बारा बुंला मोनसेल' बुंगोन आं दा जाय बिथांमोनखौ लानानै दिनै इउपिपिएल दोलोआ एग्रिमेन्ट खालामदोंमोन बेनो जाहैबाय एनडिएफ बिदा फंबायफोर हारिनि थाखाय जिउ होनो हाग्रा थै होनो हाग्रा बिदा फंबायफोर दिनै सान्थि फैदोंब्ला दिनै नोंथांमोननि एग्रिमेन्टआ मोजां एग्रिमेन्टब्ला दिनै नोंथांमोननि सान्थि सुक्तिया जुदि मोजांमोनब्ला दिनै माने सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो दिनै जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा बै जेलखानायाव मानो राननानै थानो गोनां जाखो बै जेलखानायाव जोबजानाय न'खरनि फेमिलिफ्रा दासिमबो मानो मेगनाव मोदै हुगारनांगौ गोनां जाखो आं बेखौसो दिनै जिरन मुसाहारि सार बिथांनाव कुइसन खालामनो लुबैदों बेनो जाहैबाय सान्थि सुक्ति दिनै नोंथांमोन बायदिया एमएलए जानानै माबा मोनसे इएमटिएम दिनै इउपिपिएल दोलोनि माबा मोनसे पर्टफलिय'आव थानानै गाव गावनि उदै सुफुंनो हानायावनो दिनै नोंथांमोना नुबाय रायजो राजानि मा होनो सान्थि जाहैबाय रायजोफोर दा बेनो जाहैबाय इउपिपिएलनि परिबर्तन सान्थि सुक्ति रायजो जेबो गैया जिर' एकदम मोनसे जिर' बेखौ नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना मिथिखागौ आरो बिनिफ्राय दिनै प्रमद बन्दु बिथांनि काहानि नङा होमब्ला बिथाङाथ' दिनैहाय मा होनो बिजेपिजों दिनै बिखायाव जोजाबाय सेस नङा होमब्ला दा जोजायोबा मा जायो बिखायाव आगार जायो बिखायाव जोंनाथ' आगारा जाखागोन थैसामखागोन नङा होमब्ला दा माला हामगोन बेखौथ' बुजिनो हाला नङा होमब्ला दिनै बिखायाव जोजानाय लोगो लोगो दिनै बै सानाया बेसे गोबाव थागोन दा बिथांनि गोसोआवसो थाबाय आरो रायजोफोर नङा होमबा प्रमद बर' बिथांनि गोसोआवसो थाबाय आरो दा मा बुंबावनो रायजोफोर नङा होमब्ला दिनै बिथांमोना पदम बिबारखौनो बिराद फोथायै दिनैहाय 5 बोसोर सरकार खुंबोबाय नङा होमब्ला खिन्थु दिनै सरकार खुङैनो दिनै पावार टावार जोबलांजोब्बाय गासिबो जोबलांजोब्बाय आरो दिनै गावबो जोगार जाबाय अब्लाबो बिथांमोना दिनैनि दिनाव सरकार लानायनि एग्रे बेग्रे सिमां नुयो आरो नङा होमब्ला माने सरकारखौ गावसोरनो दाथारगोन जाहैदों फाग्ला दिनै बिजेपि बायदियानो इउपिपिएलखौ जोगारबायबा नङा होमब्ला नोंथांमोननि बे सरकार दानायनि सिमाङालाय माथो जाबावनो जालाब्रा बुन्दु माब्लाबाबो नोंथांमोननि बै सरकार फैनायनि सिमांखौ जिन्दिगियावबो नोंथाङा दानुसै माने सेस जागोन आरो नङाब्ला आरो बिथांमोनहा दासिमबो बिराद गिदिर सिमां नुयो गाहाय लेभेलनि मानसिफ्राबो आरो सरकार फैबालायनो बै गाहाय लेभेलनि मानसिफ्रा बिराद एग्रे बेग्रे खामानि मावगोन जाहैदों रायजो डेभेलपमेन्टनि थाखाय नङा होमब्ला दिनै 5 बोसोर सरकार सालायनायावनो नुबाय रायजो राजाफ्रा बे सरकारा मा रोखोम नङा होमब्ला दिनै मानो बे परिबर्तन सरकारखौ रायजो राजाफ्रा गिनो गोनां जागोन मानो दिनै खारखो रायजो राजाफ्रा बे परिबर्तनखौ जों बेखौसो गुसु मेलेमजों साननांगोन रायजोफोर सरकाराव थानानै सरकारखौ गिनाय रायजो राजाफ्रा मा जेनेबा ओंथि फोरमायदों बेखौ बुजिनो रोंनांगोन जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आरो दा दिनैनि दिनाव जाय सरकार प्रमद बन्दु बिथांनि इउपिपिएल नङा होमब्ला दा बेखौ गिनानै दिनै सरकार गैयै बिपिएफ हान्जायाव माबायदि दिनै जयनिं जागासिनो दं रायजो राजाफ्राथ' एसेबाबो नुदों नङा होमब्ला ससियेल मिडियानि जुग नङा होमबा रायजोफोर
दा रागा जोंनानै लाब गैया दा आं बिनिखायनो दिनैनि दिनाव डाइरेक्ट बुंनो लुगैदों प्रमद बन्धु बिथांखौ एकदम नोंथाङा गोदै गोदै सिमां नुनायफोरखौ बारहो आरो रायजो राजाफोरनो बिराद गिदिर गिदिर सिमां होनायफोरखौबो दिनैनि दिनाव थाल्ला थुल्ला गारनानै बै बिजेपि हान्जायाव थ्रोब हाबनानै थायाबा जेबो चान्स गैला नोंहा आरो मा होनो बिपिएफ दोलोआवथ' प्रमद बन्धुमोन बायदि लिडारखौ माब्लाबाबो नाङा जिन्दगियावबो नाङा रायजोफोर बैफोरबायदि बे प्रमद बन्धुमोन बायदिया जुदि नैबे बिपिएफ दोलोआव फैनांगौबा बे बिपिएफ दोलोआ थल्ल' थिंग्रिं सेस जागोन नंखायनो प्रमद बन्धुमोन बायदि दैदेनगिरिनिफ्राय बिपिएफ हान्जाया बिराद साबधान जानाया मोजां आरो रायजोफोर सिदा बाथ्रा गाज्रि मोननानै मा लाब नङा होमब्ला दिनै रायजो राजाफोरखौ नोंथांमोना बेसेबां थगायबोबाय थाखो नङा होमब्ला दा बेसो आरो साननो गोनां बाथ्राया दा जिखुनु हक लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनैनि दिनाव गोबां बाथ्रा सावरायबाय माने मा होनो गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरो गोबाव सम भिडिअ'आव फैनो हायाखै बिनि थाखायबो निमाहा होदो आरो दा बिथांमोनखौथ' मा बुंबावनो नङा होमबा इउपिपिएल नङा होमबा उल्थांलाय फाल्थांलाय लागाव बे पार्टिफोरखौ नङा होमब्ला मिन्थिखायो मा रोखोम दा फैगोन समावथ' बिथांमोना जोब्बाय आरो बिथांमोना बे 12था देरहानायखौ लानानै बै 17था देरहानायजों जुजिबाय थायोबा माने बै अनला खारियाव आगान थायो माने बाथ्रा बुंनाय बायदि आरो दिनै बिथांमोना बिजेपिनि अननायावसो सरकार दानो हादोंमोन नङाबाथ' जिन्दगियावबो सिमाङावबो हाखायामोन आरो रायजो राजाफोर दा सरकारखौथ' दाबायमोन दे दानायाथ' दाबाय अब्लाबो बिथांमोना मोजां सलायबाय माने मोजां जागौमोन दा दिनै सरकारखौ सलायनो होननानै सलायबाय नङा होमबा फाइनालाव एकदम बिटिसिखौनो लांदां माने जिर' खालामजोब्बाय आरो दिनैनि दिनाव माने एकदम मोजां मोजां डिपार्टमेन्टफोरखौ बिथांमोना हरजोब्बाय दा दिनै बेखौनो लानानै जिरन मुसाहारि सार बिथाङा माने रायजो राजाफोरखौ आरो फिन खनसेबाव इलेक्सननि खाथियाव थगायनो नाजालायनाय रायजोफोर दा बेखायनो रायजो राजाफ्रा साबधान जा थगायजानो नाङा सोरबा जिरन एमएलए सारमोन बायदिजों थगायजानाय माने रायजो राजाफ्रा बिराद खहा आरो बे प्रमद बन्धु बिथांनिथ' गोजानाव थाखादो रायजो राजाफ्रा क्लियार खोथा आरो सोर मा होनो बै इउजि ब्रह्म दा बैफोरबायदि बिथांमोनखौथ' मा बुंबावनो नङा होमबा दिनै बिथांमोना बुंथ'ला आरो माने ब्रेकेट दोनथ'नोसै दुखु मोनो बांद्रायबा दा जिखुनु हक रायजो राजाफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ